prasarong oray poroy ang itong furu Di prasarong oray poroy ang itong furu Tumsaklay na bagay korang rekha Bubagra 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 Di prasarong oray poroy ang itong furu Di prasarong oray poroy ang itong furu Chung no socha na bagay korang rekha Bubagra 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 ग्रेटर तिप्रालैंड का डिमांड को राइटिंग में पूरा नहीं किया अकेला या तिप्रा शाह के साथ सब मिलके एक लास्ट फाइट तो हम लोग करेगा Niniani bagai mukti khiklayai thanchani halogo halok majui Niniani bagai mukti khiklayai Thanchani halogo halok majui Kaklabui chire khogi tongo nini ani bagai Bubagra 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 Takusho Bukuksho Shimino di prasani lama Hansha Shimino Shini langma Hansha Shimino di prasani lama Hansha Shimino Hinani lama Hansha kirke bebak mana Chini dofa Tisa dofa Chini dofa Chini dofa nini bushani bagai Ani bushani bagai chini tipra shatofani thinangni bagai Haidi jung jotolo thancha ore shwano Jagbo bole sanya thansa simse bole nayo Thansa jagbo bole sanya thansa simino bole nayo Kaklabui chire khogi tongo nini ani bagai Bubagra Belai-belai kena hambai, joto cini kok tunai orang pai manjak paine rono, news media, social media o jara news cover kok tunai rono joto rono ani jawani cibai, tei pai play hambai ya foru. Ini actually Ompi Nagor Assembly Constituency o, jeng di Pramotha cini Bubagrani dagi Mumbai Youth Tripura Federation ni bekakti, jeng kaisa bike rally kaya, Greater Tipraland awareness campaign buskangni salo jeng Delhi movement khana thang tongo ei Delhi movement ro jeng hajar jona jubok rok thangai kutumnai hinai jeng thangnaya jeng press meet khaimani bisingtei dini chini Ompi actually assembly constituency o bahino omai keno o awmengno tui jeng kaisa bike rally khaika o bike rally o
प्राय 500 থেকে 600 बाइक तिनी पार्टिसिपेट खाइका आबोनि बिसिं गोबांमा गारि रगबो दङ हायनो लगेओ दाइबो चिकन माल खुंरक दङ ओमाइके चिनि अर लिडार बहायनो गोबांमा फाइ मानजा फाइका चिनि बरं गोनां चिनि काका सन्जय दङ थांनायाव ब बीएससी चेयरमैन याकारै तिनी चिनि तिप्रा मथ जोंबाय गोदालै फाइका ओमाइके चिनि अम्पी ब्लक कमिटिनि तिप्रा मथानि चिनि एक्स प्रेसिडेंट बो दङ चिनि साब जोनाल चेयरपर्सन बो दङ यूथ त्रिपुरा फेडरेशन नि चिनि ब्लक प्रेसिडेंट ताई चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि यूथ त्रिपुरा फेडरेशन नि प्रेसिडेंट दङ माइके गोबांमा चिनर लिडार फाइ सबायजाक दङ आबो सिमिया चिनि लगे चिनि अ आमचाइनि फातानि बहायनो लिडार फाइ सबायका चिनि अ आमचाइनि फातानि चिनर दङ चिनि बरंगना चिनि अमरपुर ब्लक प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि चिनि बरंगना आसिरामदिया माइके चिनि सॉरी डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट इनके ताई चिनि YTF नि केंद्र कमिटी नि बहायनो चिनि ताई खरसा वाइस प्रेसिडेंट बरो फाइ सबायजाक दङ चिनि सुखबासी जमातिया ताई अ जगा वाइस प्रेसिडेंट चिनि यूथ त्रिपुरा फेडरेशन नि सेंट्रल कमिटी नि दिलीप मुंडा बो फाइ सबायजाक चिनि अरो माइके गोबांमा लिडार फाइ सबायजाक दङ इनके जों तिनि अबनो सानामुसुको तिनि न जे प्रेस मीटिंग बिसिंथै नरनि खुक्ति जत लुकुनो कचानामुसुको जोंबाय बाक्सा थानसानि मारियाव फाइदि दाक्ति खेनो जों ग्रेटर त्रिपुरा लेनो नालायसिनाय ताई राजनीति खायनानै तिनि ताई जरा करिखा राजनीति खायमां चिनि जरा ताई जराबो खसरका ताई चिनि जागा जे चिनि जे मानथाय सकतायनो सिमिया चिनि जे आमचाइ दंमाने चिनि जे हा दंमाने अ हा बहायनो तेरे खसरै फाइका आमन बागै जों जत्तनो थानसा खलाय जों जबा खलायनो दरकार अ जबा शुधु थानसांके सिमिसि सक्सेस संनाय आबन बागै अ जबाबो जत्त त्रिपुरा हासिनि चिनि त्रिपुरासा कुंथाय बारा लुकुरंनो कबं मुनारगो बुसकांनो सालो थानसान मारियो जत्तनो या फैसाय फैना बागै हामबाय जों फाइनाय दिले अभियान नाहरै दिनै 4/10/2021 साल दिनै अम्पीनगर अल 41 नथि काइसा बायरेनि जों फाइनाय ताबो थांबाय दङ अ बायरे लिवसिनि YTF नै त्रिपुरा मथा TWF जत्तनो सुनो सुबाखा उनाव नगमा खानायसिनि टेम्परेरी प्लेग्राउन्ड जों ताबो सेंगै ताबो बिसि रजना अ दाबो दिनै जों बायरे लिव फाइसो फाइका दिनै बरंगना खासुसा सिनि सन्जय जमातिया सार देबि कमिटिनि प्रेसिडेंट चिनि सुकेन्द्र सार ए सेंट्रल बॉडी YTF नि इंद्र देवबर्मा चिनि जयंत कलय सेंट्रल बॉडी कमिटी मेंबर्स वाके दङ आं खासिनि अम्पीनि साबो चेयरमैन आं खुब दङ आबो तेनि जों दिनै आनि जों जत YTF नि बायरे लेव दिनै एता दिब्लानि सबान नाहै दिनै फाइनाय बरनो जों सालायका गाहाम के जों अबाते खायबै जों सुस्थयै जों स्लोगान नबै दिनै गेराता दिबन सबानो जों खायबै थानानै जों दिनै आरो फाइसो फाइजा बन्नो नखमा खाना दिनै 800 लाइदे हम हाइबाय दिनै YTF जों दिनै फाइजा नख खाना जों नायथो केन्द्र दिनै बिसि दिनै गेराता दिबन सबानो जों दैबै थांनाय नंनाय नराव फाइनाय 16 तारिखआव दिल्ली अभियान थांफ्रामबो बाहायखिनो जों दमदमा कि जत्नो हासिनि जों नाहै हामबाय दाबो कम सालायखिनि बुझावतै किसाननि दाखोकरा दागा दिनै तंनाय रक ताई चिनि त्रिपुरा मथानि पेरेंट्स पार्टी नि अकरा चाकरा जे तिनि बाइक रेलिओ दुई दुली तंनाय रना बेलायखेनो जबानि चिबाय ताई हामजामं याफारो दाखुरो बुखुरो तिनि चिनि बाइक रेली अब राजनीतिक रेलिया राजनीतिनि जरा करिखा जत्तनो साइमरो सारा त्रिपुरा राज्य ग्रेटर त्रिपुरा लेनि बागै ओमाहाय केनो दापे चबा चलि दङ बाइक रेली खालाय दङ ओमाहाय केनो मास गैदारिं समस्त सारा त्रिपुरा राज्य प्रोग्राम खायजै दङ तामनि बागै हिंके जों तिनि राजनीति खायमां 70 बोसोर थोंजाखा बियाबा तामनि चिनि त्रिपुरा सिकारक जुबरक ताई थोंजाना नायलिया आमनि बागै चिनि नाहारमं चिनि सानमं अब काइसारो अबका ग्रेटर त्रिपुरा सरामेसा चिनि सारा त्रिपुरा राज्यनि सिकारक ओमाहाय केनो चबा खाय थांनाय दिनै अ जागाव आं सारा मुसुगो दिनै न पान्दारि बिसिंथै बसखांनि सालो चिनि सिकला मथारक यूथ त्रिपुरा फेडरेशन दिनै इतिहास रामा थां दङ त्रिपुरा राज्य एमन कोन इतिहास करिखो जे 1000 जना दिल्लीयाव थाङै कुथुमै आन्दोलन खालायमाखा बियाबा त्रिपुरा मथानि सिकला मथा यूथ त्रिपुरा फेडरेशन
दाख्लै अक्टोबर दाननि बिसिङावनो जों 1000 जना दिल्लीआव जों थाङै कुथुमै गेरेन्टार टिप्रालेन्डनि बागै आन्दोलन खालामनो थांदोंमोन दाखुरु बुखुराव आबोनि बागै जत्तनि आशीर्वाद नांगौ जत्तनि चुबासु नांगौ जत्तनि आशीर्वादनि बिसिंथै चुबासुनि बिसिंथै जत्तनो जोंनो जुमामानि बिसिंथैनो जों दिनै चिनो गेरेन्टार टिप्रालेन्डनो जों साक्सेस खालामनो हिनि आशा नारगै नों थानि अ आसामंनो नारगै आनि अ किसिसा संक्षिप्त कक सामनि अर्डर मथाक सिनाय गेरेन्टार टिप्रालेन्ड आयोग लक्थों फुबाग्रा आयोग लक्थों आं ताबो स्लोगान दिनाय आनि लगे जत्त स्लोगान दिना बागै आं नों थानि कयनाय जत्त सिगलार स्लोगान दिना बागै आं कयनाय गेरेन्टार टिप्रालेन्ड आयोग लक्थों गेरेन्टार टिप्रालेन्ड आयोग लक्थों गेरेन्टार टिप्रालेन्ड आयोग लक्थों गेरेन्टार टिप्रालेन्ड दाक्ति दाक्ति नासिनाय गेरेन्टार टिप्रालेन्ड दाक्ति दाक्ति सिलामनाय चिनी चबा चलिखा चिनी चबा चलिखा चिनी लगे भागाय दे दले दले भागाय दे गेरेन्टार टिप्रालेन्ड चबाव दले दले भागाय दे गेरेन्टार टिप्रालेन्ड चबाव दिल्ली अभियान दले दले भागाय दे महाराजा के गेरेन्टार टिप्रालेन्ड के जत्तरन